बिथांमोना माबायदि मेङाखै नामा नोंसोरो मेंहां मेंहां सानबेसे नोंसोरो बिदि खामानि मावनाया मावगासिनो सानबेसेखो जाबाय सानैसो माथो बोलोखौनो नांथाराखै नामालै बोलोखौनो नांथाराखै नामा हा एसे दोङोमोन माबायदि बोराबदों जानाय लोंनाय माबायदि जानाय लोंनाय हेलो लोगोफोर गुड मर्निं टु एवरीवन वेलकाम टू बैक माय राजदन्स चैनल आं गासैखौबो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आंनि गोदान भिडिअआव गासैखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरनानै दिनै आं नै दायो दंफैयो गोबिन्दपुर गेलेग्रा फोथाराव नोंथांमोना नुबाय जानांगौ ना नै आंनि उनावहाय माने लाहार फाहार जादों नोंथांमोना फ्रायानो मिथियाबो जानो हागौ बेनि गेजेरजों आरोना माने जोंहा डेटआ बारा सम गैला मोनफैथारसिगोन आरो बे जाहैबाय जोंहा 47थि बोसोरसालिया जथुम्मा बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा माने जानो थांगासिनो आरो बे जाहैबाय जोंहा 30 आरो 31 जानुवारि दिनै जाहैबाय 26 जानुवारि होमबा लागबाग माने सानब्रैनि गेजेराव जासिगोन आरोखि आं बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै नङा होमबा दायो माने खामानि मावनाया ओरैबायदि लाहार फाहार जागासिनो नैबेखौहाय मा बानायनो नागिरदोंथाय आं बेखौ मिथिया थेवब्लाबो माने दायो आङो बिथांमोनजों बे खामानि मावग्राफोरजों एसे खिन्थिनोसै आङो ओरैजाय सारि नावनायहाय माने बेयावहाय गासिबो बाउन्डारि बानायखानाय जाजोब्बाय बेनिफ्राय नैबेयावहाय फ्लेग हस्टिं थासिगोन ओरैजाय पेन्डेला थासिगोन ओरैजाय आंनि उनावहाय नुदोंना ओमफ्राय बे जाहैबाय मेन पेन्डेल आरोना नुदों नै ओरैजाय एसे खिन्थागोन नै पेन्डेला अलरेडि माने जाहांजोब्बाय माने गोजौआव तिलपातफ्रा खोंबानो जासिगोन आरोखि बेजाराव जाहैबाय फ्लेग हस्टिं ओमफ्राय ओरैजाय जाहैबाय मेन गेट ओमफ्राय नैबेयो मा बानायगोनथाय र' नोंसोरनाव सोंगोन र' सोर बानायग्राफोरनाव आदैमोन मा बुस्थु बियो सोर बिनि मिस्ट्रिया हेड सारा गैया ओरैजायसो ना जाफोरनो फंबाया मा बुस्थु बे फंबाय बेयो जाबाय बर'फोरनि गोदोनि डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोन आच्छा बेखौ माने हाजों बिराद मोजां लिरदों दा लिरनायाव गिबियाव लिरनायाव माने मा जादों हाया जों रोजा होनायखाय गुगाबाय थादों आच्छा गुगाबाय थानायनि उनाव जों बेखौ सानबाय बांद्राय रोजा होबा जानाय नङा होननानै एसे गोबा लिरबाय लिरनानै दा अलमोस्ट फाइनाल स्टेजाव फैबाय फाइनाल स्टेजाव ना बेखौ एसे हानो दंबावो कालार फुनबानो बे एकदम डेक'रेसन जाबाय आरोखि जाबाय बे सिङाव माने फुनखाजोबगोन बेखौ मा होनो डिमापुर नोगोरनि बायखोन्दा नेरसोन गोदोनि आरो बे आच्छा जेनेबाथ' फंबायनाथ' गामियाबो बेयावनोखा नालाय माने फंबाया मानिमोनलाय दायो कमिटि आरसि कमिटिनि आङो रायदाव आफादनि आफादगिरि मावफुं आफादगिरि लागबाग साननैसो दंबाय होनदों फंबायमोना बेथ' जोङो दायो दिनै 26 जाबाय सानब्रैल'सै सानब्रैबो गैला जोंनि गेजेराव जोङो ओरैनो हाबाफारिया 30 आरो 30 नालाय दा सानथाम सानब्रैनि गेजेराव एकदम अलमोस्ट डेक'रेसना जाजोबगोन आरोखि साननैनि गाबोननि गेजेराव डेक'रेसना अलमोस्ट जोबजोबगोन आरोखि ओमफ्राय माने फंबाय सोंसै आं नोंनावहाय माने बे माने प्रग्रामा माबायदि जागोन बायदि सानदों बे प्रग्रामखौ जों आसा खालामदों जों माने जुलाइ दाननिफ्रायनो जुलाइ आगस्ट दाननिफ्रायनो पुरा प्रिपारेसन खालामदों जों माने गोबां जायगायाव माने अनसुंथाइनि थाखाय रायजोफोरखौ माने हेफाजाब बिहैदों बे हिसाबै माने दासिम हाबाफारिया मोजाङै जानो थांगासिनो दं आरो जों सानदों माने बे 30 आरो 31 अक्ट' बिराद कालारफुल प्रग्राम जाहैगोन आरो बिराद मोजां हाबाफारि जाहैगोन ओमफ्राय नोंथांमोननि बे रायजोनि सापर्टफ्रा माबायदि रायजोनि सापर्टफ्राथ' बिराद मोजां दा जोंना पाहारपुर 1 नं 2 नं पाहारपुर ओमफ्रायो 1 नं 2 नं गबिन्दपुर बेनिफ्राय बाहनिबारि दा मोनबा गामिजों जोंना बरदलनि प्राइमारि बर' थुनलाइ आफादा जोंखौ माने मावफुं आफाद लोगोसेनो वर्किं माबा मा होनना बुङो बेखौ रायदाव आफाद दानानै जोंखौ माने फुरा मावनो थाखाय रेडि खालामना होबाय जोंबो जोंनि डिजाइनजों जों मावगासिनो दं दा रायजोफ्रा खोब मोजां हेफाजाब होदों दा रायजोफोरनि हेफाजाबजोंसो जों दिनै बेबायदि हाबाफारिखौ खुंनो थांगासिनो दं आरो बेनिफ्राय रायजोफोरनिसिम मा मेसेज हरनो सानो बे साननैनि हाबाफारियाव जोङो दुलाराय मिंमां हालामनि गासै रायजो राजा मोनफ्रोमबो गामि जोंना मिंमां हालामाव 79 बा 80 गामि दङ बे 80 खान गामिया जोंनाव गोबां हेफाजाब होदों आरो गोबां कन्ट्रिबिउसन होदों दा बे हेफाजाब होनाय लेखायैनो जों खुंनो थांगासिनो दं आरो जों बेखौनो खावलायगोन दा फैबाय थानाय जानो गोनां बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि जि हाबाफारि 30 आरो 31 बै हाबाफारियाव माने रायजोफ्रा लैहोर फैनानै दा बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनायखौ जों जोंनि रायदाव आफादनिफ्राय बिराद गुरै खावलायहरदों आरो हाबाफारियाव फैनानै जाहाथे बर' थुनलाइ आफादखौ माने गाजा गोमजायै हेफाजाब होफैगोन बेखौ जों मिजिं थिनानै दं आरो थिगासे फंबायसिम गोजोननाय थाबाय आं ओरैजाय सारजोंसो रायलायबावनि जोंहा थाबाय नै जोंहा सारखौथ' फ्राय मानसिया जोंनि बेनि बाखिन्दाफ्रा फ्राय सिनायखाजोबो बायदि मोनबाय आङो सारनाव आङो कुइसन मोनसे सोंसै आङो सारा माने बेलेग बोसोरफोरावहाय प्रग्राम लायो देग्लाय बोसोरनि प्रग्रामा माबायदि जागोन बायदि सार देग्लायथ' आरो दा थांनाय माबायाव सुग्रोबाथ' 46 दं
47 एबार 47 एबार हाइस्ट माने माबा जागोन आरो जितु सावरायनाय माबा आयदायाबो बिराद मोजां लादों मोजां गथै एकदम गुदि लेभेलनिफ्राय एकदम कलेज लेभेलसिम माने बादायनाय माबादों खन्थाइ आवरायनाय सावगारि एरनाय डिबेटिं सोंगाब सोंनाय गथै लाजोबदों कलेज लेभेलसिम आरो मोनसे मोजां माबा लाबोदों एबार जों 30 बेलासि समाव गुदि लेभेलनिफ्राय जौमा कलेज लेभेलसिम गथै इसिबां फोरोंगिरिफोर दं कलेजनि प्रफेसारफोर दं हाई स्कुलनि एमइ स्कुलनि इसिबां मास्टारफोर दं फोरोंगिरिफोर दं गासै लेंहरदों मोनसे सावरायमेल जागोन आरो बेबादि लादों बिदि मावदों आरो मोनसे ओरैबादि लाबावदों जोङो एकदम डिलेगाव जाहाथे मोजां जायो आरो एबार आरो साबसिन जादों एबार सेन्ट्रेल कमिटिनि जोंहा गाहाय माने नेहाथारि नीलकण्ठ यारि सारा फैगोन आरो जोंहा जोंनिनो बिटिआरनि फेरेंगा होनो बिथाङाबो फैगोन फैनाया आसा बेखायनो जों माने हाइलाइट जागोन आरो फार्स्टनिफ्राय लास्टसिम माने आंथ' 21 इयार्स जाबाय साहित्य सभायाव थाफादों खिन्थु नुवाखै बेबादि ओरैबादि डेकरेसन जागोन आरो बेयो रायदावफ्रा ओरैबादि खस्थ' खालामदों हर सान आंबो सम सम थाफादों मैयाथ' 1टा बाजिदों बेयावनो जानाय लोंनाय खामानि मावनाय आं रायदाव आफादनि जेसेबां आफादगिरि नेहाथारि मावफुं आफादगिरि आरो गामि दरबानि 1 नं पाहारपुर 2 नं पाहारपुर 5 हनि 1 नं गबिन्द पुर आं माने बिथांमोनखौ साबायखर बावनो राव गैया बर' थुनलाइनि आफादगिरि जानानै बर'नि प्राइमारि गुदि फरायसालि आफादजों आंहा बिथांमोनखौ साबायखर राव गैया ओरैबायदि मोजां मोनदों आरो गरजियासलि जागोन बेखायनो आं खावलायदों जेसेबां मिमां हालामनि रायजो राजा दं गामि दरफ्रोमबो जाहाथे फैनानै माने बे रायदाव आफादा जेरैबायदि खस्थ' खालामदों बे खस्थ'नि बिनिमयखौ होफैयो आरो जेसेबां गोरोंसा दं फोरोंगिरिनिफ्राय माखासे राजनितिबिद दं आरो गुदि माहारियारिफोर दं जोंनि बर' संगठनफोर बयबो फैनानै हेफाजाब होयोबा रायदाव आफादा बेसो साक्सेसफुल जुदि इसेबां गरजियासलि माबा खालामना जुदि रावबो फैलियाबा जुदि एसे कन्डिसन होलायाबा मिटिं खुंनायनि ओंथि गैयै बेखौ सानदों आरो बेखायनो आंनि खावलायनाय जाहाथे मिमां हालामनि गोरों गोरानिफ्राय रायजो राजा गथि फैनानै जाहाथे लेंहरफैनानै 30 जानुवारिखौ जाहाथे बे हाबाफारिखौ जाफुंसार आंनि खावलायनाया थिग আছে गोजोननाय थाबाय सानैसिम आं ओरैजाय नै गेटखौ माने बिथांमोना साजायनो थाखाय मावबाय दं आरो लाहार फाहार खिन्थिलांसै आङो ओरैजाय बे जाहैगोन मेन गेट ओमफ्राय ओरैजाय बेयाव मा बानायगोनथाय बेखौ सोंसै आं सार बेखौ मा बानायनो नागिरदों बे दंफाङाव जोंनि बर' हारिनि बेयाव थागोन जेखाइ खबाइ सान्द्रि गथै बेयाव थाजोबगोन आरो डेक'रेसन बेयाव खालामदों बेखायनो जोंहा बानजा आफादनि मावफुं आफादगिरि बिनि गथै माबाया डाइरेक्टरा बिनि आरो बिनि आरो बैथिं थाबावगोन ओरैथिं दंना गथै जोंनि गेजेराव साहित्य सभानि जेसेबां लिडारफोर दं सनारा थावसेननिफ्राय बिहुराम बर'निफ्राय गथै लिडारफोरनि माबा सावगारिया बैथिं थाजोबगोन आरोखि जिबि खालामदों ओरैबायदि होदों थारमाने गुबुनाव बिदि होफेराखै एबार नुदों आं बिसिनि माबाखौ जिथु डायग्राम बानायनाय गथै लिडारफोरनि फट'फोरा बेयाव बिथिं थाजोबगोन आरोखि डेक'रेसन बेलेग बानायाखै सिस्टेम खालामजोबना दोनखाबाय आरो फिन होजोबगोन माने लिडारफोरनि इसिबां साहित्य सभानि जेसेबां लिडारफोर माखासे रुंसारि जालांबाय माखासे दाबो दं बिथांमोननि फट'आ बिथिं थाजोबगोन आरोखि बे लाइनजों थाजोबगोन जाहाथे बयबो नुनाय थिग আছে आं ओरैजाय सोंनोसै बिसोरो माबे गामिनिथाय जोंना आइजोफ्रा बहा गामि नोंसोरलाय हा गबिन्दपुर नोंसोरलाय बहा थांनायदों ज' मानि मिथिं मा रायलायो मिथिया बे मिथिं जागोन नोंनि नामा मा नोंसोरबो मिथिं थांग्रा ना ख्रिस्टि दं नोंसोरलाय मोसाग्राफोर नामा ओरैजाय सोरजों रायलायगोन आङो सोरजों रायलायनो नै सोरजों रायलायनोसै आङो नै आं मादैजों रायलायनोसै मादै नोंसोर गामियाव ओरैबायदि समायना रमायना मोनसे मिथिं जानाय थांगासिनो दङ बे मिथिङाव मादैया नोंसोर गामियावनो बेफोरबायदि मिथिं मालाबाफोर लाफेरदोंना लाफेराखैमोन लाफेराखैमोन एबार लानो सानदों माबोरै जायो समायना रमायना जागोन ना जाया ओमफ्राय बे मिथिंखौ लानायाव नोंस्रा गोसोआव माबाफोर दं नामा जेबो गाज्रि गैया माने जोंहा बिराद फुरथि आरो ओरै मोसानोबो सोलोंगासिनो दङ जाहांबायबो मोसानायाबो बागुरुम्बा आरो बेलेग मोसानायबो दं आरो ओमफ्राय बे मिथिंखौ लानानै माबायदि माने एकदम समायना रमायना जाफुंसार होनायखौ माबायदि सानो समायना रमायना जाफुंसार होनायाथ' मोजांखौनो सानदोंमोन खिन्थु जाहोनो हागोन ना हाया जाहोनांगोन आरो ना जाबायदि नै जोंहा आदायाथ' माने सानथ्रोब हरथ्रोब आदायाबो माने खामानिनि बेलायाव नांथाबगासिनो नङा होमबा आरसिनिथ' खोमा आदाया आरसिनि माथाय आंथ' मोजां मिथिया माबा रां भान्दारि ओमफ्राय आदाया बे मिथिङाव माने बेसेबांसिम माने साक्सेसफुल जागोनखौ मिजिंथिदों फुरा साक्सेसफुल जागोन होननानै मिजिंथिदों आरो जागोन बायदिबो मोनदों ओरैनो जेनेबा रायजोफोरनि अनसायनायफ्रा माबायदि
रायजोफोराथ' दा बर्थमान जोंखौ मोजां कमेन्टखौनो हरगासिनो जों नुनायावथ' नोंसोर बिराद गिदिर हाइ खालामनो नाजादों होननानै जोंखौ बुंहरदों जोंबो थिगखौनो बुंहरदों जोंथ' बिराद सेस्था खालामदों नोंथांमोना हेफाजाब होयोबा जों निस्सय हागोन बायदि जों मोनदों बेलेगफोरनि बेलेग बाराव बेलेग प्रग्राम लानाय आरो देग्लायनि प्रग्रामजों माबायदि डिफारेन्स आं बुंनाय बायदिबाथ' जोंनिखौ बयबो होनदों नोंसोरो जों गवामा आनसलिकआव नोंसिनिखौनो दिनै बिराद मोजां जानाय बायदि नुदों डेक'रेसन खालामनायफोरखौ बेफोरबायदि होननानै जोंखौ बयबो मानसिफ्रा दिनै बुंहरलायगासिनो बुंगासिनो ओमफ्राय आदाया जेनेबा रां भान्दारि हिसाबै रायजोफोराव माबोरैहाय फैनानै जेनेबा मिटिंखौ कालारफुल बा जाफुंसार होनायखौ माबायदि बुंहरो आङो बैबो रायजोफोरखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे RCIनि दिनै दैदेननाय RCनि दिनै दैदेननायखौ जोङो बयबो जाफुंसार होफैगोन होननानै जोङो मिजिंथियो आदसा थिग আছে आदानिसिम गोजोननाय थाबाय थेंक इउ मोनसे जोंहा बैयाव मोनसे मट' बानायबाय दङ बेखौबो एसे दिन्थिनोसै आङो फंबाय बैखौ मा होनो इयाव बेखौ जों अलमस्ट जाजोबाखै जाहांहां बेखौ दायो जोङो गाबोन समफोरनि गेजेराव डिजाइनखौ थिग खालामजोबगोन आदसा दा बेवहाय मा थागोन बेवहाय सब लाइटिं थाजोबगोन माने आदसा बेवहाय जे जलंगा बासा जे दंना बे जे जलंगा बासाया जे गयाव लायो दा बेबायदि सिस्टेमनि माने आलाय दोनजोबगोन बेवहाय बर'नि माने दोरोङारि आरिमुवा थाजोबगोन आरो संग्राय सान्द्रि जेखाइ खबाइ माने सेन बेवहाय गासिबो थाजोबगोन बिनिफ्राय बेजों लोगोनो बेवहाय जों लाइट फानजोबनाय जागोन बिनिफ्राय बे गोजौआवहाय मोनसे गथा लाइट माने डिम लाइट बे लाइटखौ माने मोदाननाय आरो क्लाब क्लिप जोंनाय लाइटखौ जों बेवहाय डेक'रेसन खालामगोन बे मोनसे सेल्फि जन आरो बेनिफ्राय ओरैनो लास्ट एन्डिंआवथ' जोंहाथ' मोनसे एखेबारे मोजां माने प्रफेसनेल सिंगार नङा होमबा नंगौ बेयाव माने फैमारगोन ना फैमारा एसे खोन्थाहरदो रायजोफोरखौ नायफैनो ना माने गोसो गुदुं आरो गाव गोबाव समनिफ्राय जों रायलायबाय थादोंमोन दा मिमां हालामावबो बिथाङा फैफेराखै होननानै बुंबाय थादों दा प्रबिन ब्रह्मआ जाबाय क'क्राझार माबानि एकदम दतमा क'क्राझार दतमानि दा बिथाङा जोंनाव फैनानै कनसार्न लाखाबाय जों मोजां माने बिथांनो जों रायलायबायबो बिथाङा फैनानै माने ओरैबायदि गाजा गोमजा खनसिगोन बिथाङा माने सिनियर आर्टिस्टखा आरो बर'नि सिनियर आर्टिस्ट बेनिखायनो आं खावलायबाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासिबो फै गासिबो रंजा माने जों बिराद गोबावनिफ्राय जोङो रंजाहोनो होननानै बेखौ थांखि लाबाय थादोंमोन दा रंजानाया अलमस्ट जाफुंगोन आरोखि जाफुंगोन थिग আছে गोजोननाय थाबाय फंबायनिसिम दायो ओरैजाय फैलायबाय आं नैयावहाय मोनसे मट' बानायबाय दं आरोना माने बेबो अलमस्ट माने जोबनायनि लामायाव आरो जास्ट माने नैबे दायो प्लास्टारा जाबानो ओमफ्राय माने कालार होबानो जाबाय आरोखि बिनि हेड सारा सोर हेड सार गैया नामा रायजोनिसो हाब फंबाय हेड सारबो थाया बेवहाय गैथाराना आङो दायो जोंहा माबाजों आफादगिरिजों एसे रायलायनोसै आङो सार ओरै फैदो एसे रायलायनोसै सारनिसिम खुलुमनाय थाबाय आंनि राजदन जिहेतु चेनेलाव सारा देग्लाय बोसोरावथ' माने गाजा गोमजायै मैखोमै नैबे गामियावहाय 46थि माबाखौ जथुम्माखौ लानाय जादों नङा होमबा बेयाव सारा मा कमेन्ट होनो सानो दा जोंनि बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादा जोंनो माने गंबा गामिखौ लानानै बेहाय 2 नं गबिन्दपुरनि गेलेग्रा फोथाराव बे टार्मिनेटिं कनफारेन्स साननैनि हाबाफारि लानानै खुंनो थाखाय जोंखौ आरसि दानानै होदोंमोन दा बे दानायाव आंखौनो आफादगिरि हिसाबै बिथांमोना सायख'ना होबाय दा बे हिसाबै जिहेथु गोदो गिदिर बिबाना गोग्लैबाय बेनिखायनो जोङो जेसे हागौ जोङो मेलखौ बा जथुम्माखौ बोरै माने जोङो साक्सेस खालामनो हागोन जाफुंसार होनो हागोन बेखौ लानानै जों साफ्रोमबो मानसिफोरा खामानियाव नांगासिनो दं आरो मावगासिनो दं आरो दा बे हिसाबैनो नोंथाङा नुदों दा नैबे खाम्फाखौ जोङो बानायगासिनो दङ दा जोबनोनि हाबायाव फैबायानोसै जोबनायनि लामायाव फैबाय दा बेखौ जों लुफुंथारनांगोन आरो मथथे जोंनि थांखिया बेनो जे जोङो मावनानै साफ्रोमबो मानसिया बिहोमा होफैदों दिनै बाहाय गासैबो बे गंबा गामि जेरैहाय गंबा गामिनि बिथोराव दङ गिबियावनो 2 नं गबिन्दपुर आरो 1 नं गबिन्दपुर आरो बेनिफ्राय
से नं पाहारपुर 2 नं पाहारपुर आरो बाहनि बे गंबा गामिखौ लानानै रायदाव आफादखौ दानानै होदोंमोन दा बे गंबा गामिनि साफ्रोमबो सुबुंफोरा दा गोसो गुदुङै बे मेलखौ जाफुंहोनो थाखाय साफ्रोमबो माने नांथाबगासिनो दङ ओमफ्राय सारा नैबेखौहाय रायजोफोरखौहाय मा मेसेज हरनो सानो जेनेबा मिटिंनि बेलायावहाय फैनानै माबायदि बाहागो लाफैनांगौ बा माबोरै जाय मिटिंखौ माने जोबजासिम माबोरै जाय माने साक्सेसफुल खालामहरनांगौ बेखौ माने रायजोनि गेजेराव मा मेसेज होनो सानो सारा दाथ' बुंनांगौआ बेनो दिनै जोङो आरसि कमिटिया नङा होमबा आरसि कमिटिया जोंखौ दाना होनायनि उनाव जिबायदि मेलखौ खुंफुंनो थाखाय जोङो हाबाफारि लागासिनो दं बा जोंनि बरदलनि गुदि थुनलाइ आफादा बे मेलखौ खुंनायाव बिथांमोनाबो बिहोमा दं जेब्ला नङा होमबा दा बेयाव जुदि जोंनि रायजोफोरा थुनलाइ आफादखौ अनसायाबा माने बे जोंनि मावनाया माने ओंथि गैया जागोन बिनिखायनो आं गासैबो रायजोफोरखौ खावलायो जाहाथे बे थुनलाइ आफादाव साफ्रोमबो बा गामिफोरनिफ्राय सोद्रोमाफोर फैलायलायनानै बेहाय गाजा गोमजायै नुजाफैनानै मेलाव बाहागो लाफैनांगौ अब्लासो जोंनि जि थांखि बे थांखिखौ जों जाफुंसार होनो हागोन जुदि रायजो गैयाब्ला बे मेलाथ' रावजोंबो जाफुंनाय नङा बेनिखायनो आं बेबो जोंनि गासैबो बे मिंमां बा गगामुग ओनसोलाव थानाय गासैबो रायजोफोरखौ आं खावलायो जाहाथे बिथांमोना मोनफ्रोमबो गामिनिफ्राय गाजा गोमजा फैनानै जोंनि नैबे मेलाव बाहागो लाफैयो आरो मेलखौ साक्सेस खालामफैयो ठीक आसे गोजोननाय थाबाय सारनि हेलो लोगोफोर आं गासिबो नोंथांमोननो जाय बिथांमोनहा दिनैनि नैबे जथुम्माखौ दैदेनलांनो माने मोनफा मोनफा दायथ' होनानै दोनखादों नालाय बिथांमोनहा माने मोनफा मोनफा गाव गावनि खामानिखौ दायथ'खौ मावगासिनो आरो सारि राउन्ड माने देग्लाय बोसोराव बुंखाबाय आफादगिरिया माने देग्लाय बोसोराव एसे माने आलादा जागोन होनना बुंदों आरो ओमफ्राय माने नैबे जायगायाव देग्लाय बोसोराव खुंनो लानाया सबनिख्रुइ माने साबसिन हामसिन आरो माने मोजांसिन समायनासिन बिथांमोना खालामलांगोन होनना बुंदों बेनिखायनो आंबो आंनि जोंनि नैबे गगामुग हालामनि सिङाव थानाय गासैबो बर' रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय नोंथांमोनहा 30 आरो 31 जानुवारि ना बेयाव फैनानै नोंथांमोनहाबो बाहागो लाफैदो आरो जोंहा दहाय खिन्थिखाबाय जोंहा रायदाव आफादनि जोंहा सासे फंबाया बे बुङो माने एकदम नामी दामि सिंगार मुंदांखा प्रबिन ब्रह्म बिथाङाबो अलरेडि माने फिक्स जाखाबाय होनना बुंदों माने जोबखालि हरावहाय फैनानै नोंथांमोनाबो फैनानै मोजां बाहागो लादो आरो मोजां मोनसे रंजाफैदो आरो जोंनि नैबे जोंहा बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ गाजा गोमजायै माने जाफुंसार होफैदो आं बेखौनो खावलायबाय ओमफ्राय दायो लास्टआवहाय आङो एसेबां नै जोंहा बेयावहाय बे जायगानि माखासे आइजोफ्रा माने मोसानाय कृष्टि दल दङ बिथांमोना माने रिहार्सेल खालामबाय दङ बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांसै नङा होमबा ओरैजाथ' माने खामानि मावनायाथ' माने दिनैनिफ्राय माने दाख्लैनिफ्रायनो सोलिगासिनो आरो माने मिटिङा जेलासिम जोबा बा डेटआ जेब्लासिम सफैया बिथांमोना माने खामानिखौ मावबायानो थागोन आरो मावखानांगोन